So guys, जों दा नै नाकाटी हिल हाजोनिफ्राय जों दा बरा थांनिसै जुदि नाइट केम्प खालामनांगौबा जों ओइ सायाव थांनांगौमोन 15 आगस्तनि पुरा एक्सटेन्ड जाबाय माने 15 आगस्तनि एक्सटेन्ड जितुबा जोङो दिनै नैबे राइडआव माने बारा मानसिखौ जोङो लाङा होननानै बुंखादोंमोन नालाय जोंनि बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपनि लोगोआ बिनो So guys, दा पुरा रेडी आरोना guys, दा पुरा नै जोंनिया बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपआ पुरा बिरगासिनो दोङो आरोना guys, दा थांनो थाखाय पुर रेडी दा आं नैयाव हारसिं जागोन दे guys, ओमफ्राय ओजासो जोंनिया लोगोफोरा दोङो जितुबा जि लकेसनाव जोंनिया दोङोमोन ओमफ्राय बेगाव बेनार लाबाय नाइट केम्पिं थागोन नालाय जोङो बहुत जगर पार्टी लाबाय ओमफ्राय दा गामिनि लामायावनो आरोना guys, दा स्टार्ट जासिगोन भिडिअ नैनिफ्राय स' गासैबो भिडिअखौ जोबनालासि नायबानो जाबाय गासैनिसिमबो 15 आगस्तनि थाखाय नैबे मोनसे स्पेशेल भिडिअ स' नायबानो जाबाय जोङो केम्पिं खालामखागोन फार्स्ट खालि जोङो बङाइगाव नाकाटी हिल हाजोआव जोङो केम्पिं खालामगोन नेक्स्ट दिना जोङो क'क्राझार देरबिल बेयाव जोङो केम्पिं खालामगोन आरोना गाइस स' नायलांबाय था गाइस जोङो बावखुंग्रि हाजो साथिंगालि गाखोलांगोन आरो दा बहुत मोजां नांदों आरोना थांनाय बोसोरावबो मोजाङै जोंनि राइडआ कमप्लिट जादों एबारनि राइडआव गाइस जोङो बारा मानसि आङो लायाखै मानोना बुङोबा गोजान थानाय एसे रिस्क जायो आल्टुं बाल्टुं मानसि लांनो हाया बेनिखायनो आङो बारा मानसि एबार लाङाखै जोंनि ग्रुपनिखौ जोङो खाथियाव जुदि राइड खालामबाथाय ग्रुपनि मानसिफोरखौ लांजोबगोन दा खिन्थु ग्रुपनि मानसिफोरखौ नैबे राइडआव आं गासैखौबो लांजोबनाय जादियासै एसे खम खालामदों आङो मानसिफोरखौ एबार मानोना बुङोबा एसे गोजान थांबा माने गारिनि गासैबो अलरेडि माने डकुमेन्टस टाइपआ एसे प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो दा माने गासैखौबो लानाय जादियासै दा स' गाइस दा फैबाय थानाय टाइमावनो नैथिंगालि लामायाव फैनाय आंनिया गारिया एसे प्रब्लेम जाना होबाय स' गाइस मा प्रब्लेम माने एख' गारिनि प्रब्लेम नङा माने जितुबा नैबे फ्लेग मोननाया माने मावबाय थादोंमोन आरोना गाइस ओमफ्राय दा बेखौ टाइट खालामनि एसे मोजां बुंनादो खानि ओमफ्राय जोंनिया नैबे आदाया एसे माने खय खालामबाय आरोना आदा माने दादैखौनो सोमोन्दो लाबाय दा लामाया एसे खय खालामना होबाय खुरावलाव खय हरै दिसै आरो न' दे थेंक इउ दा गुनाखौ इथिंबो खालामनानै एसे स्पिड खालामनानैसै स' 15 आगस्तनि दिनाव बिदि गोदो लामायाव माने बरा हेल्प मोनदों एसे खय मोनदों थ' एसे गोजोननाय नांदों गोसोआ स' गाइस दा बर्थमान जिखुनु जाया आङो फ्लेगखौ खानानै जिखुनु जाया मोनफैबाय आरामसे फार्स्ट न'निफ्राय फैनायावनो मोजाङै बरिया खय मोनलांबाय दय नोंथांमोना फार्स्ट भिडिअखौ नायनानै मिथिखादो एसे हेल्प मोनबाय थ' फार्स्ट स्टार्टिंआवनो जुदि एसेबां मोजां सापर्ट आरो खय मोनदोंबाथ' आरो इयुनाव लासै जोंनिया दिनै राइडआ मोजां जानो चान्स दोङो आरोना स' गाइस थांनाय बोसोरावबो मोजाङै कमप्लिट जाबाय आरो नै एबारबो मोजाङै जोंनि राइडआ मोजाङै कमप्लिट जाथों होननानै आनान गसाइनाव बोर बिनाय जाबाय एडभान्स ओमफ्राय गाइस जोंनिया एबारदो 1 इयार्स कमप्लिट जाबाय जोंनि राइडआ जितुबा 1 बोसोर कमप्लिट जाबाय बेनिफ्राय जों 1 बोसोर जानायनि केकखौ जोङो दिनैनि दिनाव हाथ'ला जोङो केकखौ नेक्स्ट दिना हागोन जितुबा मोजां मोनसे लकेसन लानानै ओमफ्राय थिंगा लायनो हागोन नोंथांमोना गासैबो बराय आरामनो जोंनिया ब्रह्मनाबो गासैबो रेडि गोजा ना रेडि गोजा दा गासैबो रेडि गोजा जोंनिया आरो आङो फार्स्ट भिडिअ'नो बुंखादोंमोन जितुबा जोङो दिनै नैबे राइडआव माने बारा मानसिखौ जोङो लाङा होननानै बुंखादोंमोन नालाय बेनिखायनो जोंखिनियानो पुरा दिनै मिलायनानै जोङो थांगोन खिन्थु नेक्स्ट दिनाव जोङो बेलेग दिना राइड मारिबाथाय जोङो होमबानिया बरियानो गासैबो मेम्बार्सफोरखौ जों लाना थांजोबगोन दिनै एसे बरियानो नै गारि मटरफोरा एन'का दा लामाफोराबो लेथ्रा गोजान हा बारा गोसा सालायनाय बिदि लामायाव जों बारा गोसा सालायखाया मथा मथि 70 बा 80 नि आबाव ओरै सालायगोन आरोना गासैबो जोङो 80 नि सायाव थाङा गोसा सालायनो गोनां जानो हानाय बेखौ मिथिला जिखुनु जों 80 नि सायाव माने सालाया होनना जों रायलायखादों आरोना खस्थ'नि एक्सिडेन्ट इमान गथ' फिसा एक्सिडेन्ट जादों दखन ए बाय बया दुखु नांबाय गथ' फिसाथार इमान गोरलै गथ' फिसा ओइ जि गथ' फिसानि एक्सिडेन्ट जाबाय दखन इमान गथ' फिसा ए बाय जों नैनिफ्राय थांनोसै बरपेटा खाथियाव एसे रेस्ट लादोंमोन ना मा बुङो ब्र' के खबर बाय बन्दे मातरम होइसे ना আজি बन्दे मातरम ओ माय गड माने नैथिंगाले लामाखौ फामबाय थादोंना नैबे साइडनिया कमप्लिट जायाखै नै साइडथिंनिया बेनिखायनो गारिफोरा बया जाम जादों मोजां दा स' गाइस दा जों नै फाइ मोनसे लकेसन मोनबाय ओमफ्राय दा जों नै मोनसे बुस्थु जाना लानोसै बरिया फमफ्ला दा आरामसे नै फमफ्लाखौनो जानानै दसे इयाव आराम टाइम पास खालामथ'नोसै बिजनि मोनखासिगोन नालाय बारा गोजान गैखाला बिजनि मोनबा आरो बङाइगाव मोनखासिगोन दा आरामसे फमफ्लाखौ बाहाय जाना लानि गाइस नै नायबानो जाबाय नोंथांमोना दा गाइस नै पुरा जाना लानोसै फमफ्लाखौ
दिनै हले जों बया मोसाखागोन दे गाइस मिसा बुंना लाबोया बया मोसाखागोन मोनफैबाय नायनो हागोन नोंथांमोना बिजनि टल गेट इथिंगालि नै पुरा गारि लाखिगासिनो दङ इथिं कारथिं ओमफ्राय जों दा फैनायावसो गारिखौ लाइन आप खालामनाय जाबाय एक इमारजेन्सि फायदो थाब थाबनो दा जों नैनिफ्राय जोङो फार्स्ट जोङो नैनिफ्राय बङाइगाव नाकाटि हिल हाजोआव जोङो केम्पिं खालामथ'ला दिनै डाइरेक्ट नाकाटि हिल हाजोआव थांगोन ओमफ्राय थांना डाइरेक्ट सल'पारायाव जोङो दिनै केम्पिं खालामगोन आरो माने जोंनिया चेन्ज जाबाय मानो होनना बुङोबा इथिं लकेल गोजाखाना ब्रमोना ओजा माने एसे मैदेरनि एसे प्रब्लेम जायो माने बारा सेफटि गैया सल'पाराबा एसे सेफटि दङ नालाय जों ओजा प्लेनिं मारिबाय माने दा थांसै मानो रेडि खारा रेडि नै बिथाङा जोंनिया भिडिअ खालामगासिनो दङ हेभिनो So guys, दा पुरा थांसै ओइ थाथ' ब्रमोन So guys, जों दा नै बिजनेस टल गेटनिफ्राय पुरा लाइन आप खालामदोंमोन दा बिजनेस टल गेटखौ बारना जों आरामसे थांनोसै दा नायलांबाय था गाइस दिनै भिडिअआ एसे हिट जागोन दा गासैबो जमा जाजोब्बाय जिखिनि दङमोन ग्रुपआव अके So guys, जों नै दा बर्थमान हाबबाय नाकाटि हिल थांनाय लामाथिंगालै So नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय जोङो नै बङाइगाव टाउनाव हाबबाय दा Oh my god दा जोङो फार्स्टआवनो नाकाटि हिल हाजोआव थांग्रोगोन आरो ना गाइस दा नै जोङो बङाइगाव इनिफ्राय माथि थाङो आंबो बारा मोजां मिथिया माने जोंनि ग्रुपआनो आरो बङाइगावनिबो दंबावो नालाय इसोर ब्रमोना सिनाय मोनो बेनिखायनो दा लाइन आपआव इसोरखौ एसे आगोलाव जानो होदो बाय ब्र बाय रेडि Wow, so beautiful. गेजेराव दैमा फिसा दङ आरो ना ओमफ्राय दालांखौ जिग स्टाइल नुदों आरो माने सब माने टक्टानि गोजा आरो ना गाइस दालाङा नायनो हागोन नोंथांमोना दा एसे स्टाइल नांदो आरो ना माने समायना नांदो ए गामि मोनसे भितर लामायाव इदि गोदो स्टाइल खालामना दोनबा आरो मा नांबावगौ गामि लामायाव बुंनो थाङोबा मेन रडखौसो स्टाइल जानाय नङा गामियासो स्टाइल जाजोबगोन थाङै गाइस दा जिखुनु जाया बै बे हाजो थिखिनिखौ नुदोंना जों जुदि थाबाय थांनांगौबा इ हाजो सायावसो जोङो माने केम्पिं खालामनो गोनां जागौमोन खिन्थु जों इयाव थांनानै फैफिननाया बहुत रिस्क जागोन बेनिखायनो जों दा आरामसे नैनिफ्राय थांफिनसै ओमफ्राय दा जों गारिखौ थिंगा लाइन आप खालामना दोनदो दा जोङो थांफिननोसै आरामनो जोङो दिनै सल'पारायावनो इन्जय खालामगोन गाइस टेनसन गैया आरामसे थांनोसै नाकाटि हिल हाजोनिफ्राय जों दा बरा थांनोसै नामखौबो सोर दोननाय डेन्जार मिन्थावना आरो ना गाइस नामा दा जिखुनु जाया जों जुदि नाइट केम्पिं खालामनांगौबा जों ओइ सायाव थांनांगौमोन खिन्थु दा जोङो सायाव थांला जों दा सल'पारायावनो नाइट केम्पिं खालामनानै बरा थाहैनोसै आरामनो बेदर सेदर सावनानै जाहैनोसै दा जियानो जाया माने गाइस ओमफ्राय दा जों बरा आरामसे थांनोसै नोंथांमोना दिनै भिडिअखौ माबायदि नागोन बेखौ मिथिला जोंनि ग्रुपआ आरामसे राइड मारिबाय दिनै मोजाङै सिमफैबाय ओमफ्राय गाबोनबा राइड दंबावो गाबोननिया माबायदि जागोन बेखौ मिथिला दा जों बरा थांसै बाइकआ मा स्टार्ट खालामदों बयबो न' आं चिरां बुंनाय जों दा नै फैबाय थानाय टाइमावनो एन'का धामाका अखा हाना होबाय नायनांगोन नोंथांमोना जों गारिखौ इयावसो एसे जुबनो गोनां जाबाय एन'का इयो बे मेन रडखा आरोना जोङो बङाइगावखौ बारबोखाबाय ओमफ्य दा जों नै क'क्राझार थांनो नागिरदोंमोन अखायानो हाना होबाय दा जों नैयाव माने एसे खाम जाना लानोसै फुंनिफ्राय ओंखामबो जायाखै दा जों गारिखौ नैयाव बरा दोनथ'बाय नायनो हागोन नोंथांमोना जों गारिखौ इयाव लाखिना दोनबाय ओइ ओंखाम जाना लानोसै दे न' मा होनदों प्लास' गैया आंनिया भाई गुना मेरायग्राया नों गुना मेराय न' दे मेरनो हागोन दे दा पुराया मोखांफोराबो अबस्था गैया जाना दङ एसे साफा सुफा लाग्रोनोसै जानोसै एसे खौ जाना लानोसै मा न' दे आखाइफोरा सुदोबाय मरा बिराद लेथ्रा जाजोब्बाय गोमो जाजोब्बाय आरो ना गाइस जेबो अबस्था गैला ओरैबायदि खस्थ' जादों माने अखाया हाना होदों ना बेनि थाखायनो एसे प्रब्लेम जादों आरो ना दा नै मोखाङानो गोमो जाजोब्बाय अला गोमो गोजाना मा गोमो अ भाई गाइस मा बुंनो सल'पारानि लामा अ भाई इमान लेथ्रा दाबो हामाखै आं हामबाय सानदोंमोन जेरैबायदि किक्का मोनदो खस्थ' मोनदो मानिखाबाय दे आरो आं एबार ए भाई गारिखौनो गोजा सालायनो हाया दे ब्रा आनजाद मोजां खरा 15 आगस्तनि अखा दङ ए भाई दे जोंबा लाख्लाय थांनो गोबाव जागोन स' गाइस जों दा नै मोनफैबाय पुरा
सलरपारा आई लाभ सलरपारा गाइस ओमफ्राय दा जोङो नैयाव पुरा टेंकफोरखौ रेडि खालामदो जन्थाखौ नायनो हागोन नोंथांमोना जन्थाया दिनै सेस सब दै हाबजोबदो आरोना गाइस अबस्था बया बेनिफ्राय गाइस दा जोङो आंनिया टेंकआ नैयाव दोङो आङो बनथ'वाखै बेनिफ्राय दा लोगोफ्रा बनजोब्बाय नायनो हागोन नोंथांमोना पुरा बहायगासिनो दोङो रेडि ओ माय गड बहाय ओमफ्राय इथिंआ नायनो हागोन नै आरो इथिं बहायबावबाय थादो मोनसे बिथांमोना ओमफ्राय नैबे जाबाय रेडि आं दा नैयाव गसंगोन दे रायजोफोर दा जाबाय एक दिनै अबस्थाया लेथ्रा जादों नै सिजोमदो माल बुस्थुफोरा बया सिदो अखा सिजादों ना दा जोंनिया बड'लेण्ड ड्रागन बाइकार्स ग्रुपआ पुरा नाइट केम्प खालामसै सलरपारायाव गाइस नायबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय दा आङो नैबेखिनि लकेसनावनो खामगोन आं नैबेखिनि लकेसनावनो आंनि टेंकखौ बरा बहायनोसै खेबसे मा दोङो मा गैया चेक खालामना लानि जायगाया साफा गोजाखा टेनसन गैया अन्थाइल'सो दोङो टेनसन गैया